दा बानायनोसै। हेल' गाइस, जोंनावबो माने साफा साफा गोबां इन्जिनियारिं ओंखारबाय। ओरैबायदि इन्जिनियारिं, सोरबा कारपेन्टारि इन्जिनियारिं, सोरबा डिस बानायग्रा इन्जिनियारिं। थ' बेबायदिनो जोंनि गेजेरावबो, जोंनि बर'फोरनि गेजेरावबो साफा साफा दिनै एसे गाबोन एसे माने बेबायदि माखासे इन्जिनियारिंफोर बायदि खामानि मावग्रा ओंखारबाय। माने इन्जिन मेसिनजों खामानि मावग्रा, माने RCC बिल्डिंनिफ्राय लानानै आसाम टाइपनिफ्राय लानानै माने बेबायदिनो न'फोरनि जिथुनाखि दरजा खोरखि सकटनि एकदम स्पेसियेल मेसिनजों खामानि मावग्रा गोबां जोंनावबो मानसि ओंखारबाय। आरो थोरसि, नोङो बेदर जाग्रा, बेनिफ्राय ओंखाम जाग्रा डिस, बेफोरखौबो बानायग्रा इन्जिनियार ओंखारबाय। आं नोंथांमोननो दिन्थिगोन बेयो सोरनि थुलुंगानायाव माबायदि बेखिनि खामानिखौ मावनो गोहो मोनखो, आरो बे मावनायजों बेहा मा प्रफिट जादों, आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। दा बानायनोसै। भिडिअखौ नायलांबाय थादो, माबायदि बानायो। बानायनायखौबो आं नोंथांमोननो दिन्थिनोसै। बेखौ ओरै खालामनांगौ। इयाव मोनहैबाय नै, हाखर हाबजोब्बाय आरो बे सुइसआ फैखाबाय आरो खेबसेयाव। आच्छा, खेबसेयाव 40 थाखा फैबाय। नायदो लोगोफोर, थ' बेसेबां सहस, बेसेबां गोरलै आरो नै ओंखारबाय माने। ओंखारबाय नै। लेबारफ्रा दिनै गैजोबा, मिस्ट्रिफोरा साब्रैसिम थायो नङाबा। आच्छा आच्छा। मिस्ट्रि गैयिनि थाखाय मावफानो गोनां जादों, उफाय गैया। मालखौ दिहुनथारनांगौ नालाय, 10,000 अर्डार दङ। जोबथारबाय बेखौ। ओमफ्राय मा मा बानायग्रा मेचिन दं दा बैनायनाव? मेचिन आंनाव दायो 20 थोरसिनि दङ। बेनिफ्राय बे इथा बानायग्रा, ओमफ्राय आरो सकट बानायग्रा। सकट बानायग्रा, लहानि गोजा। आच्छा। दा मोनथाम माने मुवा बानायग्रा दं आरो दा बर्थमान माने। फारसे आबादबो मावनाय जायो। फारसेथिं आबादबो मावो। माने मेन बुस्थुखौ गोदो आबै आबौआनो फोरोंखानायमोन आंखौ। जों अदालगुरिनि आबौआ दा रुंसारि जाबाय। आच्छा। बिथांनि नामा बिष्णु ब्रह्ममोन। आबौनि दैदेननाय फोरोंनायाव बिदिसो गोरों जाहैबाय आरो आं। थ' आबौनि थुलुंगानायावनो माने बे खामानिखौ मावनाय जादों आरो ना। होमबाथ' गोबां सिगांनिफ्रायनो सिमां दंमोन माने बे खामानिखौ मावनो थाखाय? दंखायो, गोदोबो बानायखायोमोन आं 2008 सननिफ्रायनो। आच्छा। खुन्था बायदिसिना रिं बानायखायोमोन। दाथ' बहुत बोसोर जाबाय, 15 बोसोरसो जाबाय बायदि मोनदां। दा जोंनि बे ओनसोलाव, बे माने जोंनि सान्थिपुर, जयपुर सान्थिपुर ओनसोलाव माने बेबायदि इथा बानायनायानो जा, ओमफ्राय दरजा खोरखि सकटनि फ्रेम बानायनायानो जा, गिबिसिन माने लाबोजेनदोंबा नैबे जोंहा गनेश बर'मोन नामा, बसुमतारी। दा बे गनेश बसुमतारी नाजानायाव जोंनि ओनसोलाव सफैदों। थ' नोंथांमोनाबो जुदि दरजानि सकट नांगौब्ला, बेफार फालांगि हायो बानायनो, दा सेन्ट्रेल कम्पानि, माबा कम्पानि, सेन्ट्रेल कम्पानिखौ दिहुननो हायो।
आरो आंनाव दा आगष्टफोराव मोनफैबावनो हागौ डिस गिलासनि आदसा 18 लाख जोंनि बे बेखार लाइमोनफोरखौ माबा मोनसे खावलायगोन नामा बेना एसे बेखार एडभाइसफोर लाइमोनफोराथ' गाव गोसोबा हायै बुस्थुआनो गैखाया गाव माव किसुमान बायदिया दा लोंना जानासो थानाय जायो नंगौ खायसे बायदिया गाज्रिसो मोनगोन बुंबा ओंखायनो बेफोर बुस्थुखौ एसे दा सेन्देल कम्पानिफोर लाबोनानै बेफार फालांगि मावनो हायो आरो ओरैनो थास्लायस्लाय मानसि ओरैनो थाङो नङा होमबा ओरैनो बेसेबांसो केपिटेल गोनांथि जादों बायदि दा बेखिनि माबाखौ लाबोनायाव बुस्थुआ दायो गासै थांनायावथ' 7,80,000 थांबाय आदसा डिस मेचिन बे मेचिन बिनिफ्राय सकटनि टटेल बानायनानै आरो 7,80,000 थांबाय आरो दायो दा माने थांसाबदों माथो माने ना गोगोमानो थांदों मोजाङैनो थांदों आरो बाला जोंनि तेजपुरफोराव मोनाना बेफोराव मोनबाथाय एसे मोजां माबाया खम जागौमोन इथायाथ' 9 थाखायावनो हरनाय जायो दायो 9 थाखायाव 9 थाखायावनो हरजायो खिन्थु केरिं चार्जआ गावनि जागोन गाव गारि लानानै लांफैनांगोन आरो जुदि आं हैनांगौबा बे गारिनि नाम एक्सट्रा लानाय जागोन आरो लेबारनि गारिनि ओमफ्राय नैबे सकटआ सकटआबो बे एखे सकटआ फारला 500 थाखा आदसा 500 हरनाय जागोन फारलासिम फारला मोननै हाजारसे खायसेना सोरबा हिनजावनो लोमजा लायबाय दा बिथांनाव माने बेदर जाग्रा ओंखाम जाग्रा डिस बानायग्राबो दङ नोंथांमोना गोनांथि जायोब्ला माने अर्डार खालामनो हागोन एबा खबर लानो हागोन कन्टेक्ट नाम्बाराव स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना खबर लानो हागोन माने फिसानिफ्राय लानानै गिदिर डिस बानायग्राबो दङ आरो नोंथांमोना गोनां जायोबा अर्डार खालामनो हागोन आरो बेसेबां नांगौ माने थ' दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरो डिसआ 9टा कुवालिटिनि मोनो दा नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बाराव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनानै खबर लाब्लानो नोंथांमोना मोननो हागोन आरो थ' बे समाव जोबनायाव बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय